दिनै जोंहा 2 तारिख मार्च बेहाय जोङो मोनसे जोंनि जिबिला माने बड'लेण्ड मार्टियार्स जादों बिसोरनि गोसोखां जोङो दिनै सुबाइजार ब्लक बिपिएफ अफिसनि केम्पासाव जोङो मोनसे भलिबल डे एन्ड नाइट जोङो अर्गानाइज खालामदों। बे कमप्लिटलि माने सुबाइजार ब्लक बिपिएफनि आन्दाराव बे जों बानायदों। जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि बे ओनसोलाव स्पर्ट्सखौ माने जों बोरै माने इयुथ्सफोरखौ जोङो जेरै थुलुंगा होनायनि जों बे उद्देश्य लानानै जोङो अर्गानाइज खालामदों। आरो लोगोसे जोंनि जिथु माने बे बड'लेण्डनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोङो जायफ्रा माने रुंसारि जालांबाय 5,000निबो बारा बिथांमोननि मुंख्लंखौ जोङो सन्मान होनानै मान होनानै थाखाय जों दिनै बे सानसेनि डे एन्ड नाइट प्रग्रामखौ जों भलिबलखौ होनाय जादों। लोगोसे जों फुङाव मुंख्लंफोरनि जोङो हमेज टु मार्टियार्स बिबार बावनाय मार्टियार्सफोरनि थाखाय जों खालामदों। मानो होनबा जोङो बर' जाथि हिसाबै निस्सय जोङो मोनसे दिनैसिम जेरै 6 सिडुल हिसाबै जों जिथु अबस्थासिम दङ जोङो निस्सय जोङो नैबे मुंख्लंफोरनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जायफ्रा गावनि देहा मोदोम जिउखौ जों बावसोमनानै बे मोनसे जोङो सुखिया भाबै सेल्फ गभर्नमेन्ट जों दानो हानाय नैबे माखासे बुस्थुजों जों फैदों। निस्सय बिथांमोननि जोंनि बिहोमा दङ, गोबां बिहोमा दङ। बिथांमोनखौनो जों गोसोखांनानै जों बेनि दिनै बड'लेण्ड मार्टियार्स ट्रफि बे बुस्थुखौ जोङो खुंनाय जादों सानसेनि थाखाय। बेखौनो आरोखि दिनै आथिखालाव मबाइलनि जुग ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा माखासे लाइमोनफ्रा जिथु जोङो दा मडार्न जुग होनना बुङो, आवगायनि दिना दस्रामोन। दा नैबे बेलायाव जोङो दासिम नुबाय स्पर्ट्सखौ गारनानै माखासे मानसिफ्रा अन्य एक्टिभिटि खेला दुर्गाखौ गारबाय, ड्राग्स जौ जुवाजों माखासे मानसिफ्रा इनभल्भ जाबाय। दा नैबेफोर माखासे लेखा फरायावबो माखासे मानसिफ्रा दा माने गोसो होला बेखौ नुदों। गावनि फिजिकेल एक्टिभिटिफोरखौबो माने सेरोखोम बायदि फिटनेस गैला, बेफोरनि माखासे बुस्थुखौ जों नुगासिनो दङ। दा बेफोरखौ जाहाथे नैबे खेला दुलाजोंनो जोङो बिपिएफ पार्टि हिसाबै जोङो समाजनि माखासे जोङो जिथु थासारि बा जों ससियेल एक्टिभिटि बेफोरजोंनो जों माबा मोनसे बोखांबोनो हायो नामा। जायफ्रा माने एसे बिसोरो माने मा जानो नागिरदों माने लेखा थखा फरायनायाव बिमा बिफाखौ मान सनमान होआ, गावनि देहा फारसेजों गोसो लाया, माने फिटनेसखौ जेखौ बुजिया, बेफोरनि थाखाय नैबे खेलाजोंनो जों माथे उन्दै जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जों माखासे नैबे खेला दुलाजों जोङो एंगेज खालामलांनानै गावसिनि देहा खुंनाय समाज दानायाव माबा मोनसे गोहोम खोलैनाय नामा, बे उद्देश्यखौ मेनलि लानानै नैबे दिनै स्पर्ट्सखौ आरो लोगोसे जोङो बे मुंख्लंफोरखौ जोङो गोसोखांनानै नैबे बुस्थुखौ डे एन्ड नाइट दिनै 2 मार्चआव जोङो बे बुस्थुखौ जों लानाय जादों। आरो जोङो उननि पर्यायाव जुदि बेफोरबायदि सेरोखोम बायदि सुजुग मोनबाय थायोब्ला जों बे बुस्थुखौ जोङो सुबाइजार ब्लक बिपिएफ हिसाबै जों बेखौ खुंलांनो नाजालांबाय थागोन। आरो बिदिनो जों समाजखौ बोरैबा जोङो गथ' इयुन जेनेरेसनफोरखौ जोङो आपलिफ्टमेन्टआव बिसोरनि बेटार माखासे समाज दानायाव जों बाहागो लाहोनो हायो नामा, बे बुस्थुखौ जों नाजालांबाय थागोन। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000
3999187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।